Laga. Mwsanaini. Mana sih aku? Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै दिनैसो फिगिन जानो नागिरदों जों लोगोफोर दाख्लै जों मोसानानै मोननाय बैसागुआव मोसानानै मोननाय प्राइजखौ फार्स्ट प्राइज मोननायनि फिगिनखौ जायाखैमोन नालाय जों लोगोफोर ओमफ्राय न' ओंखारगोरनो मानो होननानै बुंनाय जादोंमोन आरो ओमफ्राय न' ओंखारगोरबाय जोङो बुरिया गोग्गोम गाजा गोमजायैनो बयनिबो न'खर हाबनानै मागिसोबाय जा जों लोगोसोदोंना खर' सालायलायनानै मा जागोन मा लोंगोन जानानै थाइजौ खाजिबो लागायनानै जानानै नागारदोंमोन आं लोगोफोर भिडिअ ओमफ्राय नै फार्स्ट प्राइज मोननायनि खोथा ओंखायनो एसे गोबावजों जानो होननानै ओमफ्राय एसे फैसा खांदेरलायनानै दिनैसो जानो नागिरदों आरो लोगोफोर होमबा जोंनि फिगिन जानायाबो दिनै डेन्जार जाखागोन आरो बम मा बायदों जोङो लोगोफोर बियार कार्टनसे बायबाय ओमफ्राय बिदिनो बेदर थेदर दं आरो बयलार एसे अमा बेदर एसे बायबाय जोङो लोगोफोर होमबा दिनै भिडिअखौ नायलांबाय थाबाय जेरै लोगोफोर आं दहाय गोखा गोखै खानायबो एसे भिडिअ लादोंमोन होनबा नायलांदो बे लेबुखौ लाबाय आं बे आइमोननिखौ लेबुखौ खाखांबाय लेबु खाना लाबाय नै गोखा गोखैखौ खानानै सायनानै सुनानै लाखाबाय आरो ओमफ्राय नैबाव लेबु दङ ओमफ्राय फिसाजोनि एसे पेनफोर लाबाय लोगोफोर दा बेदर फिसा जानायाव दा जाफिननाय टाइमाव हासुबा खिबा माखौ गानहोनो ओंखायनो लाखाबाय आरो माने बिदि जायाखैमोन नै ओमफ्राय बेखौनो मोसाग्रा पार्टिया जि बिहरगासिनो दङ एसे बेदर फिसाफोरजों लेबु जाबायसो मोजां मोनो नालाय जोंथ' ओंखाम जाया लोगोफोर टाइमा दा 2टा जाबाय आरो लोगोफोर जों ओंखाम जाया फिगिन जानायाव दानि मानसिफ्राबो गोबाङानो फिगिन जाबा ओंखाम जानायनि नेमानो गैखालाना खालि जौ बेदर खाजि ओमफ्राय जों ओंखाम जाना लाखाबाय दा टाइमा 2टा जाबाय आरो जों थांसै सासे दुगैगासिनो दङ आं फैगौ मानि मालाबानो मोनगोजोब्बायमोन लोगोफोर ओमफ्राय नै हाफैस्ला मानि मैद्रुसो एवनांबाय नै मैद्रु एवनो साराय जानबाय आङो दा रेडि सोखाजोब्बाय नै थाइबें थुइबें एवनानै लांनानै जाहैसै आरो जों क्लाबाव दासो फैथारदोंमोन आं लोगोफोर फैबायबो मैद्रु संफैनांबायबो फालाया आंनि गोलैबाय मैद्रु संनाय फालाया अमा बेदरबो बयलारबो दाउदैबो टमेट' मोनखाजोब्बायनो नैबाव मा दंथाय नायाखै आङो ए नैबे बयलार फाजा नै लोगोफोर ओमफ्राय बे सामब्राम नै अमाया नैबाव जागोनदां नै लोगोफोर बोखारनायनां र' एलाय नै अमाया एवखांजोब्बाय नै मालाबानो आलु थालु होआखै अमा गोजासो टेमेट'आ नैलाय नै टेमेट' बाथोन ओमफ्राय दाउदै रुनाय नै दाउदैखौ रुनानै बिदि सोनानै दोनफिनबाय सालाफ्रा खस्थ' मोनबाय बे संनायाव ओंख्रि मोनब्रै संनानै दोनबाय ओमफ्राय नैबे दा आं मैद्रु संनायजों मोनबा जाबाय ओंख्रियानो ओइ मा खाजायानो मोनबा जाबाय बेजों ओइ लोगोफोर जोंना एवखांसे थेलायाव थिखोजोब्बाय नै नारना लांसै एबार नै जोंहा संनानै खावनानै मोनखांसोखां दुब्लिबारियाव जाहैसै लोगोफोर एबार थेलायाव बोबाय नै आगै हायलुरि होननायनि जाबाय आदा सोरबा दंबा थेलायाव नारनानै लाबोबावगोनसो जोङो मा जाखो सोलो आयौ बोलां गैया सिख्ला मानसि दं बिदिखि जायोहाय नारद' माबार होखाङै थानोसै दा फैद' माबार फैद' नै जोंना बेगा दै लादोंमोन आं बथल मोनसेखौ लोंनानै सेस खालायखाबाय उनथ'आ मामिया Mwsanaini. Mana sih aku? Nei लोगोफोर बोख्लायजोब्बाय नै बियार पिटिसे कार्टुन मोनसे लाबाय बियारखौ जोंहा बियारसो लोंगोन जौ गोरान जौ बिदैखौ बेसे लोंबाय थानो साननानै जौ गोरान जौ बिदै बायासै लोगोफोर बियारखौनो लाबाय मोनसे कार्टुन मोनसे पिटि मोनसे नै ओरै अफाय दे दाबो नायबावाखै आं आनबक्सिं खालायलाय देलाय लागाव लोगोसे मा आयु थैथारनाय सैथिबो
Seret, ayu. Dah dia kartun kelana ni. Ah, mami bisa rumah mama pergi. Bisa rumah. Bisa kelen nanga. Sandung se, ni biasa saya tu, biasa saya. Tu. Deh, selalu tak kau berdeh jabai. Ah, beku dah bau lah, tu boleh. Mami ada leng nun dengan. No ada leng nun ni, leng punya no. Deh, bukan lagi. Bukan deh. Yang yang naik lagi pun. Gue ditar. Nah, bang punya ni, punya. Kaleng yang punya enggak. Nah, biar kecil mense, kartun mense, arna minggu hari dong bawa Sprite alai. Maza. Sprite. Thai beng kaji dong bawa ser bawa ya. Lagau, saya slim kadang. Tuai pas nuna miwa sesadeng balang biko. Mami wala bula bay, mami wa hana dula bay kesun nar bay mana biko. Isya bay, siapa guna sang. Ulai. Dah Israel jabai gol nak tengah sana. Hari kacau sedih kagak ro. Usir bau saja nak tak nak kita kan. Kami nak. Nơi xịt khắp em người là đó. Rai này chưa kì nào mà? Rai này chưa kì? Anh u bơi xịt ra không mua lại. Am kêu nữa đừng ăn lấy cái bờ này, khai này bị phun thế nào kêu về ăn, bị boko. Gila banget. Ayo mantan nggak sih bu? Situ aku ibu nanti mati situ. Bang lap mau nanya Bina, oi, anu ragu ah. Ay, kalau randa mun bahu. Mana kalau randa mani? Dama. Kalau muncul lain, kau kau. Jangan lah, kada, kucing gua. Bila jam sampai. Dia buat, kucing berang. Mau kita tu kami kucing. Oi. Besar siapa ilana? Juli pun ilana. Oi, besar lah. Oi, nanti tu. Itu kurang tu dia. Hindu. Hore, benar. Dia itu loh ni be. Bebe nanda semua jadi ni lagi kurang ha. Dah, jadi semua. Dah kau mana? Mana semua? Aku sini. Kondisi, ayo, kondisi aku sini. Jalan. Kuna lagi jago. Kalau lang bang kita apa naik tera? Oh, bukan naik ni. Apa tera?